फाइनालि गाइस मोननै जोङो दा सिरियाखानायाव फैलायबाय आरोना बेरायनो फैलायबाय जायगाफ्रा बेनो गेटआ आं गेट हाबबोनानैसो लाफैबाय आरोना भिडिअखौ गोदोजाय हाबफैबाय बेरायफैलायबाय दिनै सिरियाखानायाव गाइस सिरियाखानायाव फैबाय जों दिनै मैयाथ' हाबनो मोनाखै थानानै गुवाहाटियावनो नायनोसै मा मा नुयो सिरियाखाना फैलायबाय आरोना जिब जुनार नायनो आरनायखौ गारथांबायना आङो आवगाय सिरियाखानायाव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ आवगाय बोरै जाखो आवगाय ओरै बेरायहैगासिनो आरोना जोङो जायगाफ्रा नै asla buah danger baru pilih tadi kipena dah helak kena di sini ayu wah dekai hele selamat sima ada hele baru nanti ngazirap naik guys men zirap gede kayaknya selama siludang dia amai hau nih gufuran cai gufuran zirap naik hele baru guys men singa zirap naik dengan sih hai bây giờ này là gì vậy ông này yên này tốt chết rồi nếu bên này đi luôn kia đâu ngày mới này phải bây giờ mười pro này cái này là tiền rất là đồng ý à semua nih guys men semua nih dia kasih video sini lang vậy này đâu ạ danger kak ai thôi xin xíu na vừa tharbay ये दावा monkey ôi thằng này thua golden linger này siguna ôi mà đâu vậy đây igol này man sabure abi này Iya. Mama apa nih? Mau tahu boleh? Igol di berapa? Igol sih. Igol lagi ni. Bina. Ini mana? Bina boleh. Gimana? Halkam gusta deh. Halkam gusta. Tahu di sini. Dekhi na? Igol dekhi. Guys, ini good gitu dong, guys. Kasih. Tuh chicken ayam kasih. Mana yang boleh? Murray. Nih. Baru kegung gitu dia, baru kan. Regular dia.
हिबि-हिबिखा नै आसोलफ्रा बेरायगासिनो फार्स्ट टाइम बेरायहोफैबाय आं नै बिसोरखौ उन्दैफोरखौ गुवाहाटियाव सिरियाखाना नायनो मोसानायखाय लाना फैबाय स्कुल बन्द' मोननाय समावनो नायनोसै नुबायबो नुनाया एसे गोबां आरो नायबावनोसै ओरैहाय थांगासिनो बावसो दङ ब्लेक टाइगारा नै बे ब्लेक टाइगार दं बेहाय नायलांसै नायबावसै आरो गाइसमोन नायलांजोबगोन गासिखौबो गोबावजों खनसे फैनायनि खोथा दंना गासिखौबो नायलांजोबगोन এই जायगाफ्रा सिरियाखाना नायग्रायासो जाबाय बाम जाबायसो सिरियाखाना नायग्राया सिरियाखाना नायग्रायानो बाम जाबायसो सिङाव मा मा दं नायहरनांला दावराय दावराय पिकक एन्जरा बाबा लामाफ्रा हिबि-हिबिलै बेरायनो मोजांथार बाथौ दंलाजोबो बाहाय हाबनो मोनाखिसै गाइसमोन नै फैलाजोब्बाय बेंक माबा दुमथेजोबनासो दोनखादों आरोना दावरायबो दङ बाथौबो दं नै आसोलफ्रा बेरायगासिनो जों बेरायगासिनो आरोना लायन नायनो थांसैलाय जोङो गाइसमोन ब्लेक टाइगार ना लायन मा दङ नायहैसै बाहाय थाबायगासिनो जोङो नै आसोलफ्रा नै आसोला बेयावसो दङ नि मासे नुगासिनोसो नुगासिनो आजादि फैलाय दंफांनि गाखोदों मालाय आरो दं दा सिङाव दङ ब्लेक टाइगारा सिङावसो ओइ गोजोंबाय आसोला नै दासो ओंखारबोदों ओइ हाबफिनलायबायसो हनै टाइगार नायदों आरोना नै सिरियाखानायाव नै टाइगार नुबाय टाइगार नायबाय ओमफ्राय नैफ्रायबो दङ ब्लेक टाइगार सिङावसो हाबदों बुस्थुआ गैथ'वाना नुखांबाय आरो दा हाबैबाय बियो ओरै मा मा दं नायबावसै टाइगारा सिङावसो हाबलांबाय आरोना गाइस नै बे सिङावसो दङ जों दा नुनाया नुदों नै सिङावसो आरोना नै केमेरायाव बारा मोजां नुजोबाखिसै मेगनजों मोजां नुबाय आरोना जोङो ओमफ्राय दा नै बेहाय बेनो दं खोमा बेनाबो ओंखाराखै दा माखासेखौ देखायलांबावसै आरोना गाइसमोन जेसेबां हायो एसेबां बेखौथ' नुवाखिसै नैबे दङ मासे नै उन्दुनासो दं लामाफ्रा हिबि-हिबिखा जेवायला वेळ मिळतं शोधायला लागत अन्न दिवसभर आराम करायला मिळतो एमुफ्रा एकदम खेळावं सिगुन nggak Soलाबाय dong gandaannya. Kung anggi ya mas Bina? Kung ya. Soलाबाथाय मा जायो? फैबाय मानसिया बेना
Ha? सोलाबाथाय मानसिया फैबायबो डेन्जारस ना बियो मादार जाखांबाय बेना ini alda desain lain ah, iya. Alda desain, alda le, asal ane, muya alda ya, muya alda ya. No entry sih baca bahaya. Kalau roh aja tu nih, semen, adang-adang aja tu sih. Nih, ya itu makan dia nih, kong kan nggak? Ya itu ini. Saya gapra, aja tu sih. Nampak tiger tu siapa kerja? Guliran ini, kaismen naik lagi. Rong nang jebay. Iya sera, gas tung juga. Masih pun ini rong. Kau kegang gidir kawan terbaik guys, naik lang deh nih. Upiar na biar orang usir. Wah, masih lo na? Masih lo tang. Masih na gurgulau. Ujugur masih. Jibawut. Masih jadi dambi. Nih. Baik. Darah. और भाई रख दूर से तुम सही पर देती यार भयानक खप जाए monocle cobra. English may be like Cara kami burung baik. snake skin. It's snake skin, man. I have never seen a snake shredded skin. Bihal dah sini. Nasional biar fakrajat. Rungudeng nih biar. Rungunai bihal. Rungudeng macam ni biar ni jura. Oh yeah, there it is. Kenapa? There's one there. Yeah. Rungudeng nih rungudeng. Oh, there's one. That's what I said. This one. Bisa neduar na. Binrek asla bayi burung. Kasih bulir. Itu lah guys, menjadi video amu jangan lupa like, comment, subscribe. Kalau anda bosan guys, ini video ini.